Hey guys, welcome back to my new vlog. Ang godan video nonton bयखौबो बरायनाय थाबाय. So guys, दिनै आङो माने एसे खामानि दङ. जे खामानि दङ नोंथांमोनखौ दायो देखायगोन. ओमफ्राय फार्स्टआवनो आं नोंथांमोननो देखायगोन आंनि ड्रेसआ जि फ्लावार गोजा. फ्लावार गानदों एकदम. ओमफ्राय आं नोंथांमोननो मोनसे बुस्थु देखायगोन. So guys, बिनो जाबाय नालि. माने आं बिनि नामखौ माने नालि दोनदो. कारन बिखौ खासे सिस्टारा माने सानिनो आरो बे सिस्टार माने बिखौ नालायाव मोनदोनो गैला थानाय ओमफ्राय बिखौनो बियो लाना फैनानै जानि हटेलाव होफैदोंमोन ओमफ्राय आं बिखौ न'आव लाना फैनानै दानि थिगसे थुखैनानै साफा खालामना दोनबाय दायो बिखौ आङो सासे मानसिनो हैगोन बिनो नांगोन माने बिखौ स' आं नोंथांमोननो देखायलांबाय थागोन स' बिखौ आं दायो रदे नुगासिनो एकदम नालि एने गोगोलै खामाया पुरा गोलैजोबनायखा इनिया नायलाय स' दायो बिखौ आं हैगोन So guys, नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बा नायलांबाय थादो नालि टाटा So guys, आं दायो थांसै नालिखौ लानानै ओमफ्राय सुइटिया नालि होदो आंखौ लांफाला नंदो इयो आंखौ सुइटि आं गोदोना फानसै दे नालिखौ दोना फानसै दे आङो नों दखन गेलेयानोखा सुइटिया गेलेयो जिमियासो गेलेया अल' खमाय र'बा दिसि र' जोंहा एकदम मिस्ट्रिफोरबो दंसै नालिनि नामा ओमफ्राय आदै माइखौ सान्दौ होबाय थादो नालि थांसै इयो थांसिगोन माइ बाराय थांनाय बोसोरनि दे था मन्दिर बानायगासिनो सुटि थादो ना थादो थाङा उरलि आया सुटिया फैफादों आंनो आं थांसै दे र' ददाथ' মই गले मारि দিব हा सुटि जाथ' दे थ' गाइस आं बाजैबो थांफागोन खुलाव आं जिज'नि हरा मारि थ' गाइस आं बाजै थांगोन So, जों दायो थांसै नालि So guys, नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय So guys, आं मोनफैबाय दायो बिखौ हैनोसै नालिखौ नालि आं लोगो हमफैबाय थागोन दे नोंखौ दे नोंखौ मोजां फिसियाबा खिथाबानो जाबाय आं इनिफ्राय लाना लांगोन दे So guys, आङो माने राहुलनो होनो बायदो आरो राहुला फिसियो बेखौ बिसोरखौ आं गारिखौ ओइयावनो लाखिनो होबाय ओमफ्राय थांगासिनो बिसोरनि न'आव Hai, balik. Bukan no? Deh, malah ini leh. Shampoo. So guys, nali kang ini hobai nei. Nung ko thai na hobai nei. Kintu nali nonga belik nam. Ang sumalik da nama belik jaga nama nali bila. Renyau. Tade nali tade mazang pisigin to. Ay gakir hodai ne. Lah agro. Tangsi. Tabe rang do tabe pisigin ni. Tade nali tata. Shampoo mudum sendu wala. Tata. Ini. At pagla. Mistia ne. Kia. Ay da gakir dengan nama gakir bande ba. Gakir. Bra kamu gula na bande ba. Utari munne. Orang ke or. Ini orang bah hatai kapar. Angka or.
Nali nama nali deh isi cid deh mengawe iya itu ang denon nane nali. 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 Mau nama itu? Nali. Gua tidak nih deh. Malah nih. Ang pai bisa dasar. Mun berapa deh? Cimara. New salah ada dulu thang mai deh. Bapak mai ada. Bapak. Tak tangjiang. Sini mah. Bazi mu dong ya? Satu aja nak. Susu dong. Bazi impret deh. Allah. Nama cicang. Surga. Aku nak mandun nggak? Nala. Nali. Nama nali. Senam kemana tuh mbak? Akor. Kalbar. Kalbar. Kumar lagi kan. Mantap. Kata dia nali. Malah nama dia. Tang lagi banyak. Malah nama dia. Siapa malam ni tu mahal dah. Rabu gian nu ni tu di. Wah, kau jadi nas. Nali, last nu ada seorang pay beda. Bila nak kenal dia. Beda kan? Nali deh. Ada deh. Nak kenal dia ni. Nang madang lagi nang kan. Deh. Apa ya dia? So guys, jeng tangsi ini kau thay dah apa? Nali ke? Madang lagi tangsi. Madang dong ba? Lalu apa thang mana sanse? Alas sih kan? Kan sih. Punya zorot lagi dah. Tata Nali, tata. Tata. Guys, जों दायो जुरत तिनिआलि मोनबाय ओमफ्राय जुरत तिनिआलि मोननायखाय माने मोनसे बाथ्रा माने मनो जाहांदोंनो हायनो नोंथांमोनजों आं शेयार खालामनो सानदों जितु घटना मिया जाखांबाय माने मा मोनले बाजे जरहाटाव जि घटना जाखांबाय मानसिखौनो जे बुयै बुथारखाबाय इ बाथ्राखौ एकदम इमान हामा नांदों माने इमान सेंग्राखौथ' इमान मोजां मोनदों इखौनो इमान बुयै फुथारखादों बा मा गोदो ओमफ्राय बिमानि न'नि मानसिफोरनि गाबनायखौ नुनानै इमान हामा नांदों भगबान माबायदि इमान मानसिफोरा इमान मानसिखौनो बुयै बुथारखानो हायो आरो खमसे खम बाथ्राखौथ' खोनासंनांगौमोन इसोर मा बुंदो इथ' फेनानै दोङो फेनानै गोलैदो बिसोर बुंनाय मथे फेनानै दिनै जाहासिन गोलैदोनो ओमफ्राय बिखौ थिखांना लाना बिखौ हेल्प खालामना थानानैसो उल्टा माने इसोरसो बुथारजाबाय दा माबायदि बाथ्रा दा थारमाने मानसिफोरखौ थारमाने हेल्पखौनो खालामनो हाया जालांबाय दा थारमाने हेल्प खालामबाबो दाय नामा बेफोरबायदि बाथ्राबाथ' जायाना माने इमान हामा बाथ्रा जादोंना बेफोर बाथ्राया दा बिराद हामा नांदों बेफोर बाथ्राखौ बिदि जानांगोन बिदि मानसिफोरनि माबायदि बुथारनायखौ थ' गाइस आंनि गोसोनि बाथ्राखौ नोंथांमोननो शेयार खालामदों स' नोंथांमोना मा सानो बेखौ आङो कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरबानो जाबाय स' दायो जों मोनहैसिगोन मोसानानै ओमफ्राय नोंथांमोनखौ लोगो मोनगासिनो गाइस जों मोनफैबाय दायो ओमफ्राय नोंथांमोना इ जायगाखौ सिगांबो नुखांबाय जुदि सिनाय मोनोबा गेस खालाम नोंथांमोना आं सोरनि न'आव फैदो दायो उथिनो थांगासिनो जोङो बाजैयाबो emang saus naga. Sudah yo, tapi namanya apa sih? एकदम नन्ही हो जाएगा, एकदम पतली कमर हो जाएगा, पतली कमर. मा खबर? मोजां आं सिनायखायो ना मानो सिनाया जानो गुरुकुल फैनाया एकदम बाया फन रायलायबाय थादोंमोन ना ओइ जाबाय बेखौ नुखांबाय खानांगौ दा खिथागोन
Bayar maham dah. Ay jang dayo susmita bayar no pwede. Minggu lama le, mata no korban le. Ki kabar? Nena kau dia tu mak. Teng. तो किलो सा so guys मिल गया मेरा दीदी जब बाहर तो बड़े ठंडा so guys sampai ming sampai restoran dulu sih so guys nggak ke lagi mulai tam Mainnya baik. Kamu nak hamde baik. Aku masih kau hamde. Kau lihat tahunnya suka tersin. Bisa nunu kaya. So guys, jemprai uncing ni wall ni pen puke. Sesuatu apa balai deh. Kamu nanti kaya sini angge. Suka jemprai sini. Pandang kiri, pandang yang ubah pulang kamu. Kamu sebenarnya break cuma dengan apa? Berapa muak kita dengar? Dunia dong. Aku ke lalat hanya desa ni nuo bang ini ke sana. So guys, biku bosu sudah bayar art kalam deh. Boria nang dena. Boria udah neng akhirnya sama sama. Arma aki dekci. Wow. Dhruva, hari ini Susmita. Wah, 18 January 2021. How many date ibe? Boria nde. Nebe kumai, nebe Susmita barai. Akhirnya mana itu no? Boria nang deh. Boria are boring boring juga hari itu. Boria laksi hari itu. Lakukan diri sendiri. Apa tu gitu original. So guys, nengkau mana jadi banan nanggu bah? Try buy ni kita orang jawa yang kita orang jawa yang kita. So guys, jangan mana sudah bayar. Guys, semua ada yo. Aku sama ini. Mana jeng bayar no, fine karena jabai. To bazi jenuda, bazi ni bifong kulan kan ni pai jeng yo mana Thaiman ada, bayar no Thaiman. Itu nak thang naik di mana? Jadi sebenarnya thang naik di mana? Oh, yang siang juga lah kita. So guys, jeng thang nang say bisa kebaik berham baik dia. Ya pinjung kan lang kan dia. Bye. फिर मिलेंगे sang no मोनफैबाय ओमफ्राय दायो दुगैनानै फ्रेश जाना लानोसै ओमफ्राय आरो सानि गामि खाथियाव माने हाबा मोनसे दङ काकानि लोगोनि बिनानावनि हाबा स' बेयाव जों दायो काका दांनो थांनाय हाबायाव थ' इनिफ्राय फन हामगासिनो दा मोनफैया होननानै काकाया बेनिखायनो आं दायो ताजारि रेडि जानोसै ओमफ्राय रेडि जाखांनानै नोंथांमोनखौ लोगो मोनगोन स' गाइस आं रेडि जाखांबाय पार्पल कालारनि ड्रेस गानदो कुर्ता गानदो दख'ना गानासै तारातारि ओंखारबाय नालाय कुर्ताखौनो गानबाय दायो ओमफ्राय काकायाबो रेडि जाखांबाय जों दायो थांगोन लानोसै ओमफ्राय हाबाखौ एसे देखायगोन बारा गाबावबो थाया जोङो थब फैगोन हटेलावबो थांनांगोन नालाय ओमफ्राय थ'दो बिदिबा थांनोसै Hả? Cái nó nướng đầu nó lên nướng rần xem. Cái đó. Đây, đi trên đây.
Ke Abi saksi logo mondo habayau. Size tarna biasa sange. Pada bi. Biasa sange nene kemudian terkat kalau. Abi. Aku nunggu jigo bukan ini nih soalnya terkat. Ani gitu. Hello. Habayau. Abo zai deh abo ma igeung da sita logo da ma. Kol tayo na adi logober guys ber ane kol ta sita. Logober guys ber ane kol ta sita. Ini YouTube channel dengan apa? Kota ma? Kota. Mamun ba? Kota. Mamun ba? Mizainun. Amicia. Kulit mizain. Bakur banget. Kulit temen. Kok sayang video nih menterana. Mobilan apa ilala nih? Mabam dok. Kota Star 24 Entertainment. Kota Star 24 Entertainment. Ini account number YouTube channel lo. Nai babu jauh langsung sudah. Mama bina nih video nih mana no. Kadang kan biar lo di sini deh. Itu mau muta, right? Nam kita deh. Right. Tidak nih boro. Anggi Rita boro.